बेबादिनो जायो गेस्ट हाउस जोङो 3 कौटिनि गेस्ट हाउस बानायदों 15 कौटिनि रिपेयारिं खालामदों बेबादिसो जायो दा फैसाखौ मालाय 3 कौटिनि न' बानायनायाव 15 कौटिनि रिपेयारिं खालामदों मिथिबाय मा खालामखो 15 कौटिनि रिपेयारिं जोंथ' मिथिजोबखाना दङ सानमायखा होदों बेथा नों सानमायखाजों गगोन नोङो 2 मास उनावदि जों फैगासिनो दंखायो बे न'आ नोंना इथायाथ' सोलायखानांगौ बिराद मोजां इथा जानांगौ 1 नाम्बार जाखानांगोन मोजां इथा जाखानांगोन देफुनानै गोदान लुखाथारनांगौ रिपेयारिं नालाय माथो बेनि सायाव नोङो बे सिमेन्टखौ ओरै रंखौ ओरै फुखुमानानै सानमायखा लगायबा जागोन सानमायखा लगायगासिनो दंनो दा सिलिगुरि गेस्ट हाउसआ 15 कौटिनि रिपेयारिं एसिया गोदान होजोबनांगौ एसिखौ रिपेयारिं खालामनानै लगायदों स्टाफआ गासिबो जोंनि जोब खोथा होखाजोबो जोंनो नङा माखौ थगायना जानो ओइ फुराना एसिया माबोरै जोंथ' सोंगोन एसि टु नতুन लगाबो লাগে एस्टिमेट मथे नতুन দেয়া পুরানা এসি টু রিপেয়ারিং করে ফেলাই দিছে এতে আমি তো যাম পুরানা এসি টু জব আমার পিডব্লিউডি জমা দিব লাগে পুরানাखौ না होमबा गोदान लगायबाय नालाय पुरानाखौसो मोननांगौ बिटिसिआ पुरानाखौ नागारनोसै जों दाना माबोरै पुरानाया मा थांखो एस्टिमेटआवथ' गोदानसोब्रा गोदान लगायाबालाय पुरानाखौ लगायबाय नालाय दाना जोङो डिपार्टमेन्टनि पुरानाखौ दालाय पिडब्लिउडिनि इन्जिनियारफ्रा पुराना लहाफोरखौ लाना फैया बे दालां सालां बानायबा बेबादिनोब्रा जोंनाबो डिपार्टमेन्ट दं पिडब्लिउडि जाओ पुराना एसि टु लेखायाव अक्सन देगा बास बिहरसै पुराना एसिखौ लाबोदो जोंहा अक्सन होनांगौ बहा बोरो पुराना एसिया दाना नागिरै मोना बहा खम जानलायबाय जागोन सानमायखा लगायगासिनो दंनो दा सानमायखा बारग'गोन बियो सानमायखाजों फैगासिनो दङ नोंसोर आरो जानाया बेबादि जायो नामा 3 कौटिनि न' बानायदों जोंहा बेखौ 12 कौटि 15 कौटिनि रिपेयारिं खालामो गाजोलफ्रा सनानि जानांगोन सखिफ्रा सनानि जानांगोन अब्लासो मिलायहैयो 15 कौटिया बे गाजोल बे माबा माबि थोरसिफ्रा कापफ्रा प्लेटफ्रा सना रुफानि जाद्ला जोबनांगोनलै होमबासो 15 कौटिया मिलायहैयो मिथिबाय 15 कौटिया बेजोंसो मिलायहैगोन देखायदो कन्ट्रेक्टरा सोर बहा खारनोब्ला बे फैसा जासिगोन बियो जोंनो नङा होमबा फैसा जासिखोमागोन जोंनो जानो ना जाया खोन्थाखाद' बे कन्ट्रेक्टरफ्रा फैसा होनानै इन्जिनियारफोरखौ फैसा होनानै अफिसारखौ फैसा होनानै बुरखायनांगोन जोंथ' जाया जोंनाथ' जेलावसो होनाय जोंखौ बुरखायनो बिटिसिनि फैसा बेबायदि जायो जाबा मानसिफ्रा बेसेबां अयथासार जादों जोंहा फैसा जानायनिसो कम्पिटिसन बिस्रा मिथिबाय उरखावा बांसिन जानो हायो ना रोंगोराया बांसिन जानो हायो ना फेरेंगाया बांसिन जानो हायो ना प्रमदआ बांसिन जानो हायो बेनिसो कम्पिटिसन खामानि मावनायनि कम्पिटिसन नङा जोङो 3 माससो आगोलावनो जों बुंखादों खबरदार কোনো অফিসার বা ইঞ্জিনিয়ার সকলে মিছামিছি এষ্টিমেট বনাই পেলাই কাম নকৰিব আহি আছে এনে ধৰা খাব ধৰা এনে খাব এইটো আমি কৈছোঁ गिबियावनो आं बेयाव नुजाफैनो हानाय मानगोनां नोंथांमोननिसिम आं